Terus soi khanya nam bagai mathaka hapano auli basama ba thangai han heritan thaipina hengkai koyak gonta nangai thaga aman bagai norok joto an saksalai ani am bau saman tayani phayung sono jotomno nakarsano jorani bisingti masang phaimalia tai kino daiso tongnerono khorosa kai sana thanglia norok nasingma balokja jotomno hanya hante wasa nakarsano je bisi romboi je bubagrani ko pilai tomani thangai athoron simit no chung je party no songkati phairun dofani ko ma salati phaibani jora gana belai ganai phaika amani bagai horki sal chung bubagrani ko no salanya bagai dofan ko ma salanya bagai sini greta tipralen ko ma salanya bagai chung haino tamo khong tamo sari tamo hor je jora ma phuru dofan ko ma sarani chung norone baskam ko ma phayo o jaga ma haino boro ba amor phuro थांनाय 1 बोसोर सिगां पुटला सारामदिवै खागलाबला थिरिमारक मोखांखौ खुक्ति मुसुमारक बुबाग्रासिनि बागै तामखा निनि जे थानाय लकडाउननि सिमी आबनि सिगांनि सिमी जे सामुं खायफैबायनि दफानो चिन्ति प्रसाद दफारक बुजिया जिनि जे थानाय आईपीएफटी बीजेपी मिलुइ जे ताबुक सरकार गठन खायतंनायरक जे समय आईपीएफटी में बीजी संगठन खामन परे हंगानो जोंनुबे माखा जे सीधा तंनायरो जे सीएबी नि तै आंदोलन फाइ तंफुरबो कक्साया जिनि थानाय मन्थ्रि लाकाय बोथारजा तंफुरबो दिप्रासाद दफा थुइ तंफुरबो कायसंबो कक्साया जे मन्थ्रि लाकाय पे दिप्रा हानि बागै जिन दफानि बागै सीएबी नो प्रोटेस्ट खाया थांजनि गारिनि खिंलाय बोथारजामनि और आईपीएफटी खानेरो जिन दफानि बागै सामु खानेरो हिनि जों बुदिरो हमनि दिनि मुंसा कक्साया जिनि जे लालमथा हितनायरो आरो चिन्ति प्रसाद दंले बर आफुरकाय थुजा कुनु कक्साया थांनाय जे माजापारि व सीएबी नि दै आन्दोलन खायफुरु गुलि खायजामनि बरं दुबे कुनु कक्साया कुनु समय 12 বছর आंदोलन खायतानि एकमात्र महात्मा गांधी सिमिसे गुली खायजाको आबनि परे 80 বছরनि परे जिनि आईपीएफटी बीजेपी सरकार फाइमान दियागलो जिरानिया मादापारि व सीएबी नि प्रोटेस्ट खायतानि जिन बररो गुली खायजागो आफरो जे बीजेपी आईपीएफटी सीपीएम खायजारो कुनु कक्साया बेले मुत्रै थांगाय दं सिरिन जाकाय हायफाना जिन बुबाग्रा मायागोना जिन बररो नायकलमान बागै गतंगमाया बकक साका तिप्रा माथाजे चिकन पार्टी हिनै जे समय सरकार पावर करिफानो बरनो हाय जिन बुबाग्राना चाकरि बरि रखाय जे हाबामा सरकार फायमाया गलो आइफोरो आईपीएफटी बा चाकरि रिमाया बीजेपी बरि माया सीपीएम बरि माया हायफाना तावता सीपीआईएम जे पार्टी खायतरो नरम नुगै मानता फरासिनि जे विधानसभा नांदरा जे तंनाय जिनि खासिया मामलागि एडिसी एरिया तमनि तागो जनरल थाका करबंपारा जे एडिसी तमनि जनरल नगै थाका चाखमागा जे जालारपारा एडिसी तमनि हाबर बाहान जनरल थाका मा खालायना नांखा तामनि बागै तिप्रा माथा आसाया नांखा ताहंताय बुखंजो नरक हामाखैनो साइमानो जिन तिप्रा सरबसं बुसंगै कलगै दं जों ताबो सानजा गालायफोरना तेलामरा जिनि बोरैबो सानथुन जलाबो सानथुन साराय तंगै माया कुनि सेप्ति करै जों तेलामरा नहयते जिरानिया थाना के तेसे किरु जिरानिया नहयते आगरतला थाना के तेसे किरु तामनि बागै किरिना ना आबो जों सिताय तामनि बागै जों आमा हायते जिनि हावनो जों किरि तंनो नाखा तामनि बागै जिनि हावनो जों थजागै तंखा नरम नुगै मान दहना जे आगरतला रगो जिनि बोरिनथुन चलांथुन जेबो जों फालायरक बुनि बसं कांगाय काहाम जागावो सेता आसोगै फालाय दङ जिनि कांगाय बुनि सुदै गाना बुनि देरन गाना बुनि माने हाने खिमा गाना आमा हायरगो खारमाय जागाय संसार तंबा बागै लुखुं तंबा बागै बसाबुतन जे चलना बागै जतन अरन थांगै पारां थांगै मोखदेबो फालायो आरो बिसिनते चांदा काले साम थायजागो आमा हायते बिपद मायतो सुदाबो सिमिया बुनि बसनि बरखाय दालान kaham kompleks tangi jago kaham nago tunggu kaham peranan facility rizago ama hai simia
sini je dofa sini je संविधान ni bisingo जों manani bagai जों tabuk sini o greta tipralen khai tongo norok nugi manta hona je sini bubagra